Cuma dia jaga dengan posisi online ini kita. Betullah di tahun ini kacau kanai di kolej tak. Demi hari ini kita mulai sampai sampai di kita. Sampai sampai ke annual conference apa? Annual conference. Jauh dengan annual convention. Cuba bersama dia kita mulai sampai sampai annual conference ini dia. Kadang-kadang konferensi ada mengenai tahun besar ini terkait apa istilah berapa kacau harus kapai lecau jahat ini bermahari ini kita bodolen ini kita jahat demi bulan mahari ini kita jahat kerja komisi online ada juga online ini kita जों जाहाथे थांनानै थानो हायो गासैबो माहारिनि गेजेराव जों जाहाथे आब्रुथियै जिउ खुंनो हायो बेखौनो जोङो मिजिंथिनो हायो आरो बेखायनो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आफा इसोरनि खाथियाव बेखौनो आर'ज गाबदों जे बादियान्थि बोसोरसालि जथुम्माया गोजोनै जाफुंथों बर' माहारिनि थाखाय मोजां थांखिफोरखौ जों बेयाव आजावनो हाथों आरो जोङो गुबुन गुबुन माहारिजों लोगोसे टंला टाउना गुबुन माहारिजों सरजाबनाय मोनसे कमिउनिटिनि मोनसे ससाइटि बेवहाय जाहाथे जोङो आब्रुथिखौ देखायनानै जों जाहाथे जोंनि डिसिप्लिनखौ मोजाङै रिफ्लेक्ट खालामनो हायो बे बिदिखौ लाखिनानैनो दिनैनि हाबाफारियाव आंखौ जि हाबाफारि होबाय बेवहाय आंखौ फंनैसो बिबुंथि होनो खाबु होनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि देरमोनगिरि मानगोनां बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावनानै आं सुंद' बिबुंथिखौ होदों। बे समाव जोंनि आलारि बाथि फोजोंजेनगिरि मानव गेदेर बिथाङा सुंद' समनि गेजेरावनो मेहेर गोसा बिबुंथि लाखिलांबाय बेनि थाखाय एबसुनि जानानै आरो बानजाय आफादनि जानानै आरो गासै बर' माहारिनि जानानै बिथांनिसिम